साद्रियाबो ओमफ्राय बिदिनो खोनायो लासैखौबो दाखालि बुंनो भिडिअ लानायबो जि हेलो एभ्रिवान गासैखौबो खुलुमबाय आंनि बे चेनेलावहाय नोंथांमोना माबोरै दं आंबो मोजाङैनो दङ दिनैहाय मोनसे भिडिअ लाना फैबाय आं दिनै गरमदों मा खालामनो थागोन जादों बेखायनो आङो मोनसे बेग हेबनो नागिरदों ओमफ्राय बेग हेबनानै आरो दख'ना खानो नागिरदों आङो नोंथांमोना आं देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आं माने फार्स्टनिफ्राय आङो भिडिअखौ लानाय जायासै हेबनायखौ नै ससे आङो हेबखांखाबाय ओमफ्राय केमेरा हमग्रा रावबो गैया बेखायनो आङो फार्स्टनिखौ आं देखायासै बे ससे हेबखांखाबाय ओमफ्राय हेबलांबाय थानोसै नोंथांमोना आं देखायलांबाय थागोन बिदिब्ला आं बेगखौ हेबलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो दसे बरिंआव मा खालामगोन मा थागोन जानानै बेखौ हेबगासिनो आङो हेन्डबेग जागोन बियो खांनानै माबायदि जायो नोंसोरनि लुकखौ देखायगोन दायो नै रेडि जाबाय बेगा ज'आ खिथु गैयिसो बियो गल ओमफ्राय बेयाव दायो हेन्देल आरो बिबार ओमफ्राय बिथिं मारिनाय डेक'रेसन खालामबानो जाबाय आरो बे बेग ओमफ्राय बिबार लगायबावनो दोङो बेग आरिखौ हेबखांबाय हेबनानै दायोहाय आं दख'नाखौ खानो नागिरदों बे दख'ना खानायखौबो आं नोंथांमोननो शेयार खालामना नायदों नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ दख'ना खानायखौबो नोंथांमोना आं देखायगोन आरोना दख'नायाबो आंनि नङा बेगाबो आंनि नङा जिहेथु बेलेगनिसो दख'नायाबो खानो हरदों आंनो ओमफ्राय बेगाबो हेबनो थाखाय हरदों नैबे जिहेतु नैबे जिङावहाय खागोन आङो बेवहाय दख'नायाव ब्लेक आरो अरेन्ज ना ओमफ्राय आङो नै खुन्दुंखौबो ब्लेक अरेन्ज आं लाबाय ब्लेकजों अरेन्जजों खागोन बेजों खागोन आङो फार्स्ट खुन्दुंखौ आङो मिलायनाय मोनासै नै मोनसे पिंक ओमफ्राय मोनसे अरेन्ज माखौ होगोन जादों आङो माने मिलायनो नागिरा माखौ होनाय जायो होनोसै आङो नोंथांमोना नायलांबाय थादों दायो आङो नैबेखौ होआसै मानो होनबा बेयो पुरा मोदादा नुखादों कालारा बारा एसेबां मेट्च जायाखै ओमफ्राय पिंकआ बा लाइट ना बाहाय बेखौनो होनोसै आरो आङो मोननै लाबाय नै बिजि सोना लानोसै दायो आं नै खुन्दुंखौ बेबायदि आं सोना लाखाजोब्बाय माने बिदि सोनानै लाखाजोबबोला माङाय थाब जायो ओमफ्राय नै आथिं सोबाय फार्स्टआव सोना लाबाय बिनि उनाव आं खुन्दुंखौ खालांगोन आरो दायो नै जिन्दुं सोना थास खुन्दुं सोना लानायखौ आङो नै खाबाय दायो बेबायदि खाबाय बिदि मोननानै बिदिनो खालांबाय थानोसै आं नोंथांमोननो दायो देखायगोन आं खाखांनानै बिदि मावबोला साबसिन नुयो बेबायदि ओंखाय आं लुज खादो बेखौ टाइट जानायनि थाखाय आङो माने बेखौ होसिननानै होबोला माने बेयो दख'नाया ओरै गबोआ आरोना टाइट जाना थायो बे कारनाव आं बेखौ गान्दुखौ होनानै लादों बेयाव नोंथांमोननो आं देखायलांबाय थानोसै दायो आङो नै खाखांजोब्बाय गासैखौबो नैबेखिनिया दख'नायाबो खाखांजोब्बाय ओमफ्राय नैबे साद्रिनियाबो खाखांजोब्बाय साद्रिखौबो खाखांबाय खुन्दुं खानो होननाया नै बेबायदि मा होनगोन दा बे खानायखौ नै बेबायदि साद्रिनि आङो खाखांजोब्बाय नै साद्रिनि बियो
दख'नानिया नै खायि टाइमाव माबायदिमोन नै खानानै माबायदि समायदो नायबानो जाबाय। बे दख'नाया गुबुननि आङो जायफ्रा खानो गोसो हरो आं बिथांमोननो आङो बेदि दख'नानि बिखौ खानानै हरो। साद्रियाबो नै आं दायो खाखांजोब्बाय बिखौहाय जा समायना दख'नायाबो बे दख'नाया मोनसे माबानि रयेल बड' दख'ना स्टरनि बियो रयेल बड'नि सोरबा सोरबा बांसिनानो बेबायदि दख'नाखौ गानदों ब्लु कालार अरेन्ज रेड ओमफ्राय पिंक ओंखारदोंमोन रयेल बड' बेनि बे प्रडाक्टनि ओमफ्राय गोबां दख'ना बानायो रयेल बड'आ अन डिजाइनदों नोंथांमोना नायनोब्ला रयेल बड' पेज दङ फेसबुकआवहाय बेयाव सार्च खालामनानै नायनो हागोन आरो दायो गोदान रयेल बड'आ इउटुब चेनेल खुलिबाय नोंथांमोना रयेल बड' होननानै सार्च खालामबानो फेसबुक इउटुबावबो मोननो हागोन रयेल बड' दख'ना स्ट'र गोबां दख'ना गोदान गोदान डिजाइन बानायनानै बिथांमोना फेसबुक पेजाव होयो दायो इउटुबावबो नोंथांमोना नुनो मोनसिगोन रयेल बड'नि दख'ना गोदान गोदान डिजाइन गोदान गोदान कालेक्सन फैनायफोरखौ बेबो रयेल बड'निनो दख'नाया। बिदिब्ला आंनि दख'ना खानाय आरो बेग हेबनायखौ आं नोंथांमोननो आङो शेयार खालामबाय। मैयानिफ्राय खादोंमोन आं बेखौ मैया हाजोबिखाय दिनैहाय साद्रिखौ खादोंमोन आरो मैया दख'ना कमप्लिट जानानै साद्रिया दिनै खादोंमोन जोब्बाय ओमफ्राय बेगाबो हेबखांबाय ओमफ्राय बेगखौबो आं नोंथांमोननो देखायखाबाय आंनि बे बेग हेबनाय आरो दख'ना खानाय बेखौ आं नोंथांमोननो आं शेयार खालामबाय। बिदिब्ला आंनि भिडिअआ बेसेनोसै जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय नोंथांमोननिसिम थेंक इउ स' माच आरो जायफ्रा आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो बिदिनो आं मोजां मोजां भिडिअ लाना फैबाय थानो हायो आरो आं जि खालामो जिखौ मावो आं नोंथांमोननो गासैखौबो आं शेयार खालामगोन बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोनो हानाय बायदि नोंथांमोननिसिम आंनि बेग हेबनाय आरो दख'ना खानायनि भिडिअआ एसेनोसै आं नोंथांमोननो गासैखौबो शेयार खालामबाय थेंक इउ जायफोरा नायबाय आंनि भिडिअखौ जोबजासिम।